आर्ट एन्ड मशन डान्स स्टुडिय'आ मोसानो गोसो गुदुं सोलोंसाफोरनि थाखाय दान मोनसेनि मोसानाय फोरोंथाय मावबादा खुंनो थांखि लादों। क'क्राझार सहरनि जे.डी. र'ड मदन महन फार्मासिनि साखाथियाव थानाय आर्ट एन्ड मशन डान्स स्टुडिय'आ गोलोम बोथोरनि फरायसालि बन्दनि समाव गथ'फोर आरो लाइमोनफोरनो मोसानायनि सोलोंथाय होनायनि नोजोरजों दान मोनसेनि थाखाय मोसानाय मावबादा खुंनो थि खालामनाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं गेलेगिरिफोरखौ बे फोरोंथाय बादायाव बाहागो लाफैनानै मोसानाय सोलोंफैनो थाखाय आर्ट एन्ड मशन डान्स स्टुडिय'नि बिथोनगिरि फुंखा बसुमतारी आरो फाखन नार्जारिया खावलायहरदों। खुलुमबाय जोंनि आर्ट एन्ड मशन डान्स स्टुडिय'निफ्राय जानानै आरो जोङो माबाखौ जागायनायनि सिगां प्रेस मिटखौ जागायनायनि सिगां जोंनिनो बर'नि फिसा नबजित नार्जारि DID मास्टार उइनार बिथांनिसिम हामलायथि बावहरबाय। कंग्रेचुलेसन्स जासियो जोंनि आर्ट एन्ड मशन डान्स स्टुडिय'निफ्राय जानानै। ओमफ्राय दानिया जोङो प्रेस मिट लेंहरनायनि खारनानो जाहैबाय जों माने नैबे जुलाइ मान्थआवहाय सामार भेकेसन बयबो माने गरम बन्द मोनसावो। ओमफ्राय बांसिनानो बयबो माने जायनाखि माने गोजाननि बिसोरो माने माबानि थाखाय स्कुलनि थाखाय बांसिनानो डान्स स्टुडिय'आवहाय जयेन जानो हाया। जोंहाथ' क'क्राझार सोरबा कसुगावनि थाबाय गसाइगावनि थाबाय। बे खारनावहाय माने जोङो दा बिनि थाखाय माने बाहेरानि मानसिफोरनि थाखाय बा जायगानि मानसिफोरनि थाखाय जों मोनसे सामार डान्स केम्प होननाय लानाय जादों जोंनि आर्ट एन्ड मशन डान्स स्टुडिय'निफ्राय। बियो फुल जुलाइ मान्थनिफ्राय 1 थारिखनिफ्राय लानानै जोबजासिम जुलाइ मान्थसिम लास्ट जुलाइ मान्थसिम जों माने केम्पखौ दोननाय जागोन आरो बियो डेइलि जागोन आरोना। बे क्लासआ मानडेनिफ्राय लानानै फ्राइडेसिम जागोन। ओरैनो जोंना फ्राइडे सेटारडे सानडे रेगुलार क्लास थायो। ओमफ्राय मानडेनिफ्राय लानानै फ्राइडेसिम जागोन। बेवहाय जोङो 2 घन्टा बा 2.5 घन्टा करि जोङो फोरोंनाय जागोन। आरो बे फोरोंनायावहाय मा बेनिफिट मोनगोन होनोब्ला जोङो फुल एन्ड फुल जों माने जेसेबांनाखि ट्रेन खालामनांगौ बे 1 मान्थआवनो जों हानायखिनि जेसेबां हायो जों माने बिसोरखौ ग्र' खालामनो एकदम नाजाथारगोन आरोना। बिसोरो एसेबाबो बिसोर माने इमप्रुभ जागोन बे 1 मान्थनि गेजेराव। मानो होनबा जोंना रेगुलार क्लास एन्ड प्राइभेट क्लास बा सामार डान्स केम्प वर्कशप बे एसे डिफारेन्स जायो। बेवहाय डिटेल्स जों बिसोरखौ माने फोरोंनाय जागोन। मा बिगिनिंनिफ्राय माने इन्टारमिडियेट एसे लेभेल आप दाखोनानै जों माने बे 1 मान्थआवनो बेसेबां इमप्रुभ खालामनो हायो बेखौ जों बिसोरखौ माने खालामनो नाजागोन आरोना। दाथ' नोंथांमोना मिथिखायो जेन'बा बयबो खायफा बांसिनानो डान्सआवहाय गोसो दं नाथाय सोलोंनो थाखाय मोनसे स्टुडिय' मोना। ओमफ्राय आरो दिनै नबजितआ DID आव थांदों। बेबो मोनसे स्टुडिय'नि थ्रुयैसो थांदों। रावबो ओरैनो स्टुडिय' मोनसे सोलोंसालि जुदि गैयाब्ला रावबो ओरैनो बेफोरबायदि प्लेटफर्माव थांनानै देरहासार जानो हाया। बे मोनसे सैथो खोथा। ओंखायनो जोंनो नांगौ मा मोजां प्लेटफर्म। दा जोङो नैबे आर्ट एन्ड मशन डान्स स्टुडिय'खौ जों क'क्राझाराव गायसनबाय आरो जों फोरोंलांगासिनो दं। जोङो आसा खालामो इयुनावहाय स्टुडेन्टनि नाजानायजों जोंनि नाजानायजों जोंनिफ्रायबो जों माने बेफोरबायदि गिदिर प्लेटफर्माव जों माने हरनो हायो। बे नाजानाया फारनै साइडनिबो जानांगोन। बेनि थाखायनो जोंनि बे जुलाइ मान्थखौबो जों नाजादोंखि जुलाइ मान्थआव जोङो बेसेबां हायो एसेबां जर होनानै बे जुलाइ मान्थआवनो जों मोनसे इमप्रुभमेन्ट लाबोनानै गथ'फोरखौ जों मान्थ लास्टआवहाय जोङो गथ'फोरनो जों सार्टिफिकेट प्रभाइड खालामनाय जागोन। बेनो आरोना। ओमफ्राय ओरैनो पेकेजनि खोथा बुंब्ला नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बार होखागोन। जोङो कन्टेक्ट नाम्बाराव जोंनो डाइरेक्ट माबानानै फन खालामनानै जोंजों माबालाबानो जाबाय आरोना, रायज्लायहरबानो जाबाय। ओमफ्राय सर्ट टाइमबो जाबाय जोंनिया एडभार्टाइजमेन्ट खालामनाया। नैबे समफोरानो होनजायो 1 थारिख फ्राइडे सुक्रुबारनिफ्रायनो जों जागायगोन। जोङो वेस्टार्नाव जोंना फोरोंनाया जेरेखम नबजितआबो वेस्टार्न मोसानानै देरहाबोबाय दिनै। जोङो वेस्टार्नाव गोबांथार स्टाइल थायो। नाथाय जों मेनलि वेस्टार्नावहाय मोननै स्टाइल फोरोंगोन आरोना, फोरोंनाय जागोन। बेवहाय फार्स्टआवनो हिप हप। मानो होनबा हिप हपआ मास्ट बिराद इम्परटेन्ट। जोंनि फुल बडि ग्रुप्सनिफ्राय लानानै टेकनिक्सनिफ्राय लानानै बडि लेंगुवेजनिफ्राय लानानै गासिबोआनो हिप हपआवनो दंजोबो। बिनि उनावहाय जों हिप हप मोनसे फोरोंगोन। बिनि उनाव मोनसे वान अफ स्ट्रिट स्टाइल लकिं होननाय फोरोंगोन आरो। बिसोरो लकिं होनबाबो दा बुजिनाय नङा लकिंआ मा जिनिस। जेलानाखि स्टुडिय'आव फैगोन माबागोन सोलोंगोन बिसोरो अब्ला माने स्टाइलनि बागै मिथिगोन आरोना। ओमफ्राय दा बेनो नोंसोरो कन्टेक्ट खालामदो जोंखौ सर्ट टाइम जेनेबा 1 थारिख एडमिसना जागासिनो दं। लागासिनोबो एडमिसना लिमिटेड सिट। जों माने 12 जननि बारा लानो हानाय नङा। मानो होनबा जोंना स्पेसआ बारा गैया। एडाल्टआव 12 जन माने सिटआ जुदि फुल जायोब्ला
जों माने उनावहाय जोंनि लकेसना आरडि जेडि रड नियार मदन महन फार्मासि औ बेयाव माबा मोनसे फिस लानाय जागोन मानो होनबा बेयो डिप्ल'मा कर्स टाइप नालाय 1 मान्थनि जों बेखौ मिलायनानै लानाय जागोन नोंथांमोना जेब्लानाखि जोंजों कन्टेक्ट खालामो जों मोजाङै डिटेल्सखौ होनाय जागोन आरोना जोंनि वार्कशपनि टाइमिंआ जाहैबाय गथ'फोरनिया 9टानिफ्राय लानानै 10:30सिम जागोन आरो गिदिरफोरनिया जाहैबाय माबानिफ्राय 11:30निफ्राय लानानै 1:30सिम जाहैगोन आरो 1:30सिम जाहैगोन बिनि बाराबो जानो हानाय ट्रेनिं समावहाय जों एसेबाबो टाइमा एखमबा बारायो ओमफ्राय मबाइल नाम्बारा जोंनिया नोंथांमोना जुदि कन्टेक्ट खालामोब्ला 8838774462 बेवहायबो हरनानै कन्टेक्ट खालामनो हागोन ओमफ्राय स्क्रिनावबो जों होनानै दोनखागोन बेयावबो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन आरो दा बेनो आसा खालामो नोंथांमोना फैगोन बयबो बेवहाय सामार डान्स केम्पखौ जइन खालामगोन आसा खालामो नोंथांमोना बयबो बे केम्पआव जइन जाफैगोन स' स्पेसियेलि पेरेन्टसफोर जुदि नोंथांमोना सापर्ट खालामाबा माने गथ'फ्रा मोजाङै सोलोंफैनो हानाय नङा स' नोंथांमोननि सापर्टआ मेइन पेरेन्टस सापर्टबासो उन्दैफ्राबो मोजाङै सोलोंनो हागोन स' नोंथांमोनखौ फैगोन होननानै आसा खालामबाय जोङो जोंनि 100% होनो नाजागोन बे वार्कशपआव नोंसोर एन्ड अफ दा मान्थ माबा मोनसे रोंनानै थांगोन आरो बेखौ जोङो एकदम 100% सियर होयो बेनो आरो गोजोन्थों